नै बैयो स्कुल नामाथाय बेयावबो इंलिस नुनाय नङा नोंथांमोना गावसिनि बिमा रावजों लिरनाय नुजोबगोन। हेल' रायजो राजा नोंथांखौ आंनि बे गुबुन मोनसे भिडिअआवहाय बरायबावनाय जाबाय। दा मोजां नुदोंना नुवाखै आन्दाजैसो उनजों लादों। मेचिन बानायगासिनो दं, फोसाबगासिनो दं लोगोआ। आं बरिं मोनबाय थानोनो बेखौनो ससे ब्लग बानायलाबायनोसै होननानै सानब्रबनानै बानायबाय आङो। ओमफ्राय दिनैहाय दस्रा रोखोमनि काजु बादामनि मेचिन दिन्थिगोनलै आं नोंथांमोननो एसे ससे। ओमफ्राय आं दायो दङ जाहैबाय ओरैहाय मन्दिर दं, ओरै स्कुल दं, ओरै दखान बायदि बायदि दंलाबायो। बेयो गभर्नमेन्टनि मा न'थाय मिथिला। बेयावहाय दङ नै गुलमुरुस ना मा होनो मस्ला गथाया फिथाइ मोजां थायबाय नै गुलमुरुसनि फिथाइ। गय बिफां नोगोद दं ओरैहाय। जायगाया बिराद मोजां। बिसिनि कानाडाफोरनि फ्लेग जाहैबाय इयो, कानाडा जाथिनि। ओमफ्राय ओरै दखान दं, दर्जि दं। नैबे स्कुल ना मा जाखो, स्कुल बायदि मोनदों आंखौहाय। राय मन्दिर नोंथांमोना मिथिगौ बिसोर गावसिनि भाषाजोंल' सोलियो, बिसोरनि लिरनाया इंलिस सोलिया। नोंथांमोना नायनो हागोन नै मोनसेबो इंलिस नुनाय नङा। ओमफ्राय बैबो नै बैयो स्कुल नामाथाय बेयावबो इंलिस नुनाय नङा नोंथांमोना गावसिनि बिमा रावजों लिरनाय नुजोबगोन। जों बेबायदि खालामनो हादों, बेबायदि खालामनो हादों, गावनि बिमा रावजों लिरनाय खालामनो हादों नामा? हायाखै जों। बिसिनिखौ नायनो गय बिफां ओरैहाय ग्रोम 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 दं नै। आं बरिं मोनबायलै हारसिं थाबाय थानो। बादाम सालिग्रा नुयो लोगोफोर, गेदेर गोरलै खालामग्रा माने आलादा आलादा जायो। गिदिरना गिदिर, गोरलैया गोरलै सालियो आरोखि बासिनाय बायदि। बे सुगोरलै बे बिलाय
नोंथांमोना गासैखौबो नुजोबखाबाय जानो हागौ ओमफ्राय दा मेचिनफ्राबो बानायखांजोब्बाय बांद्राय देखायनाय जायाखै आं मेचिनखौहाय माबा मालिकआ रागा खरानो बुंनाया रायलाबाय जाहैदों ओंखायनो बारा खेबनाय जायाखै आं एसेबां खेबदों दा जोङो थांखारफिनबाय लोगोफोर बेखिनियानोसै दिनैनि भिडिअ'आ